लोगोफोर नैबे नाम्बारखौ सेभ खालामनानै ला स्क्रिनाव नुनाय नाम्बारखौ नैबे 9013151515 बे नाम्बारखौ नैबायदि सेभ खालामनानै ला नैबायदि सार्टिफिकेट मुङै सेभ खालामनानै ला नैबायदि आं दा लिरबाय स्क्रिनाव नुनाय बायदि सार्टिफिकेट आं कन्टेक्ट लिस्टआव सेभ खालामनानै लाबाय नै कन्टेक्ट लिस्टआव सेभ खालामनानै लाबाय स्क्रिनाव नाय आङो कन्टेक्ट लिस्टआव बे नाम्बारखौ सेभ खालामनानै लाबाय दाना बे नाम्बारखौ सेभ खालामना लानायनि उनाव दाना WhatsAppआव बै नाम्बाराव सार्टिफिकेट होननानै लिरनानै हर आं दाना WhatsAppखौ अपेन खालामबाय WhatsApp अपेन खालामनानै आङो बे नाम्बारखौ नायगिनोसै दहाय सार्टिफिकेट मुंजों सेभ खालामना लानाय नाम्बारखौ नायगिरबाय नै मोनबाय दाना आं अपेन खालामबाय दाना बे नाम्बाराव दासो सेभ खालामनाय नाम्बाराव सार्टिफिकेट टाइप खालामनानै मेसेज सेन्ड खालामनानै हर आं हरबाय सेभ खालामना हरबाय हरनाय लोगो लोगो नोंथांमोना मा नुगोन बेयाव नाय मेसेज सेन्ड जाबाय सार्टिफिकेट मोनसे मेसेज फैगोन बेयाव मेसेज फैगोन मेसेज फैबायनिया ओमफ्राय सिङाव नुदों नोंथांमोना मोनसे अपसन मोनसे OTP निया OTP फैखाबाय OTP लोगो लोगो फैखागोन बे OTPखौ सोनानै हो बे OTPखौ आं कपि खालामसै कपि खालाम नङाबा नोंथांमोना खोलोमजों बबेबा लिरनानै ला ओमफ्राय नै बे OTPखौ बे नाम्बारावनो सेन्ड खालामनानै हर लोगो लोगो मा नुगोन नोंथांमोना नाय दसे सम नेबानो माबा मोनसे नुगोन जादु मेजिक बे फैगोन दसे ने बास फैबाय इयो मा होनदो you're confirming your OTP this may take up to 30 seconds 30 सेकेन्ड नेनांगौ 30 सेकेन्ड नेनाय लोगो लोगो नोंथाङा माबा मोनसे नुगोन बेयाव 30 सेकेन्डनि गेजेराव नोंथाङा बेयाव फरायना नायबाय आंनि नाम फैदों एक नाम्बाराव टाइप 1 फर डाउनलोडिं कुइन सार्टिफिकेट और टाइप मेनु 1 आरो मोनसे 1 थुनानै सेन्ड खालामनानै हर 1 थुनानै सेन्ड खालामनानै हरबाय दाना 30 सेकेन्ड नांलाया लोगो लोगो फैगोन माबा मोनसे फैगोन मेजिक 1 थुनानै हरबाय 1 थुनानै सेन्ड खालामबाय खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना नुनो मोनगोन मा here is मा फैबाय would you like to do next ओरै फैदो book appointment menu here is your COVID-19 vaccination certificate दाना बेखौ नोङो PDF फाइलाव फैनाय नैबे फाइलखौ डाउनलड खालामनानै ला मा बुस्थु नायदों ना नोंथाङा मा बुस्थु नायदो PDF फाइलाव माबा फैदों PDF फाइलाव फैदों माबा मोनसे नायनोसै जों दा अपेन जागासिनो नै फैबाय मा बियो COVID-19 नि भेक्सिन लानाय सार्टिफिकेट स' COVID-19 नि भेक्सिन लानाय सार्टिफिकेटखौ दिहुननो थाखाय बेबायदि खालामनानै दिहुननाय इजि दाना COVID-19 नि सार्टिफिकेटखौ नोङो PDF फाइलजोंबो श' खालामनानै गोबां खामानि मावनो हायो प्रिन्ट खालामाब्लासिनो ओंखायनो मालाबा जुदि COVID-19 नि भेक्सिन लानाय सार्टिफिकेट दिहुननो गोनां जायोबा आं जिबायदि देखायबाय दा बे नाम्बारखौ सेभ खालामनानै ला सार्टिफिकेट होननानै ओमफ्राय बे नाम्बाराव माने सार्टिफिकेट होननानै लिरना हरोब्लानो मेसेज मोनसे फैगोन बेनिफ्राय मेसेजाव कनफार्म खालामनो थाखाय 1 सेन्ड खालामनो होफिनगोन 1खौ टाइप खालामनानै सेन्ड खालामना हरबानो लोगो लोगो नोंथांनियाव PDF फाइलाव नोंथांनि भेक्सिन लानाय सार्टिफिकेटआ ओंखारबाय आरो इजि भेक्सिननि सार्टिफिकेटखौ दाना नायगिरनानै माबा दखानफोराव थांनानै प्रिन्ट खालामनांगौनि खुनु खोथा गैला डाइरेक्ट बे सार्टिफिकेटना सेभ खालामना लानाय नाम्बाराव सार्टिफिकेट होनना लिरना हरबानो ओमफ्राय नेक्स्टआव कनफार्म खालामनो थाखाय 1 मोनसे थुना हरबानो सार्टिफिकेटआ लोगो लोगो नोंथांनि मबाइलाव 30 सेकेन्डनि गेजेराव नोंथांनिया सार्टिफिकेटआ फैबाय आरो बेबायदि स' इजि स' बयनोबो हर सोरबा मिथियाब्ला मिथिगौबाथ' सिम्पलखा मिथिगोन बयबो हयथ' सोरबा मिथियैफ्रा मिथिथों होननानै आं खालामबाय बेखौ स' एनिवे थेंक इउ बाय बाय सि इउ नेक्स्ट बाय बाय